Hello लोगोफोर नै जोङो एकदम गोजान जायगायाव थांलायनोसै टप लानानै टपलायाबो एखे थांदोंनाबो दख'ना बायनायनिमोन आरोबा एखे उत्तराया इयाव दोङो जों मानो थांनायदो दा खिथागोन र' मोनैबा जायगायाव नै सफैबाय जोङो नैयावनो फैनो होनना फैदोंमोन गोथां ओमफ्राय मानो थाखाय फैदो जोङो बुंदो मानो थाखाय ओइ इयो बानायगोन नैबे नाब्लिया नै जि बरिया नुखादोलै गोथांनो आग्लानि गानसो खालामनानै बेयाव रायलांबाय थादो बिदिब्ला माबायदि बानायो दा देलायनायाव मानायाव नै मना मुनि रङियानि मनाया दा जोङो रेडि खालामनोसै देलायनोसै नै लोगोफोर आलाय सिलाय ओमफ्राय खानजुंखौनो लाबोनो बागरदो देलायग्राफ्रा लाबोजोबाखै माखौ नांगौ माखौ नाङा मोजां मिथिया ओमफ्राय ससे इदिनो गोदोनि गान दानि जुगनि गान नङा बेयो अ दख'नाया फैसालिखौ गोलाव ला गोदोनि गानबा लिपस्टिकबो लानाङा ओमफ्राय माला गिदिर गानोमोनथ' गोदोनियासो साम'नि मालाया जोंनाबो साम'नि माला दङमोन दासो गोसोखांखादों साम'नि माला होननायखाय खानायफोरखौ खाथ'बो बुरै मडेल गोदोनि गानखौसो खालामनांगौलै ओमफ्राय आरो मालाबा खानाय बिरनाय बारा फैबाय थाखादो दे नाथाय नों फट' साफायदो आरो बेलेग फट' खासायनो जखावलायना फट' थिखांनाय ओमफ्राय खिनो ओंखारनाय बायदि नायनि दैनि साफाय बार मा गानखौ बानायनाय जायो दानो खिथाथ'आ देसन मा नायनि मा हाथायालाय मा जादों हारा खोन्दों हारा नैबे हारा खोन्दो आंहाबो ओंखारबाय ओंखारा होननायानो बिमा फिसा इयो आरो देलाय होग्रा भिडिअ हमग्रा आं खालामना सानदोंमोन ओमफ्राय इयाव मोननै मोनथाम नांगौ जायोना ओइ नै माबाया अक्ट'पास खनाखौ गानदो खनसे बेसरबारियाव गानदो ओइलाय माला मिलायसिगोन दे ब्लाउसाबो जि टाइट जाखाबाय दिनै एकदम फ्रेक लबर सबर थाबोबाय खानदुंखौबो बाहरदो मोजांखौ दा ओरैबाबो माबा जाखागोन मादि खालामनांगौ दा मिथिया आरो माथोआसो खिथागोन मायाव मादि खालामनांगौ ओंखारखांबाय अक्ट'पास खना गानना फेन्सिनि गुवाहाटि फेन्सिनि अक्ट'पास खना आहाबो नै माखौबा खेबो देलायबाय ओमफ्राय र' आंबो नायनि बेयाव खेबसे खानाया फारसेथिं ओइलै ओइ नैथिंखौबो दिहुनना होना नों खोनायाखै बेलाय मोनदो दिलै नों गोसोआव खानसै औ लबरा गैलाबा नों लादों बोरै ब्रेसलेटआ आंनि ब्रेसलेटखौ खनमान गैयै गानदो माबायाव जाबाय हल'ना गानखौ माबाखौ नै लोगोफोर खारलायनोसै इनिफ्राय थफ्ला सोलायबाय सोरगोफुरिनि नैयावनोमोन जों मैयायो स्कुटि माबाया उत्तरा आरो आं माथुआ फोरोंदो माथुआ ओइ जेरावबो फोरोंनायल' मोसानायावबो स्कुटियावबो होनाय बिदि ओइ सानथाय फिसायानि आजाखासिगोन आथिङाव ओमफ्राय दंफाङा दंफां सायावबो गाखोनाय लानोसै नामा होनलायलाय आरो नै आरो खारलायनोसै नेयावबो ससे जालायबाय नै दंफांखिनियाव मोनजोबबाय नोंथांमोना मिथियाबा मिथिना लाखा नैबे आंनि बिमा आंनि फिसाजो बिमा गाय थांलायनोसै बेवहाय बिमा फिसा मोसालायो सानदाय फिथिया ओमफ्राय आं गैला माबायासो समायगोन बे बेलाय थोरिनि मानि न'लै बे जेनेका पिंकलेण्ड नैबे ग्रिनलेण्डलै मिथियाबा Oh yes, Greenland. This is Greenland मिथियाबा फट' साफायनो फैबानो जाबाय गाइसमोन बेनि खाथियाव
Dua. Mazang dulu. Tolong sih. Niri thani risi dah. Ai chính cái này mà mình sẽ thằng này. Mình cũng sang không? Mình tin lấy đi rằng. Sa sang interesting banget. Udah nih. Oh, em đi xem rằng đang kiếp video. Mau kis pun udah. Udah ada. Ada gua kena. Udah ada. Gua kena halas nih. Madi. Sini sampai sini. Kira. Thànhวันnày là thích cả vậy. Hari ni ke? Jindalas. Tadi là người. Đi. Dia nak tu. Deh. Ingat? Hai tu kamu tak kenal kan? Apa ni lah mazang. Mina ni na. Dari tu apa yang Ada apa? Siang. Undu ni say. Pasti deh. Ada oh. Enggak gitu kan? Oh. Jadi lagi tu lah. Kenapa mau jual? Kasih ini, ibarat sampai dia. Terus lah tu nama apa? Di sana aja. Mam murah tak ke? Di sini ni. Dia kalau kan. Oh. Đâu? Bila kali? Undu này. Makan aku dah ngaji bukan tu nenek. 12 jauh. Enggak kamu sadar enggak? Ấy, thằng này sai ăn thế này bảo. Nhưng bà cái này ngả bà phuat vậy. Makan aja. Aku masih itu deh. Oh, iya. Makan sini. Sandunga ber thangsigen, sana bah hapsigen. Kamu pegang. Kok ya, besok sana nang. Video ada. 7, 8, 9, 10. Tốt lắm, tốt đi. Muốn tham gia các sự lễ bây giờ nữa. Choreographer. Gimana? Cameraman video ni. Cái chả nữa mà bà. Fokus karo. Sampai kapan lagi anak? Kasih ini tốt lắm sudah. Đi bột thốt tốt lắm. Đã dừng thằng đi xe. Đã dừng thằng đi xe bị đi video cơ mà. Video cơ mà. Bị khi nào nữa? Bikin nào nè? Cut. Bị khi nào đơn thân xe. Video cơ bye bye. Bye bye.